खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायनाय जासिबाय आरो बडलेण्ड खौराङाव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ असमिया रादाब बिलाइ नियमिया बार्तायाव सेबखांजानाय बर' रावा असमिया रावनि फिसा होननानै लिरनाय रादाबगिरि बिपुल दिहिङाया रादाब बिलाइनि गेजेरजों गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय। रायजोनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय फरायसालिफोरनि बोसोरारि आनजादखौ फावसायदों। आसाम पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया आसाम नाङैनो मैयानिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमानि लाइखुन्था गायसनदों। उदालगुरि 2 नं खमाबारियाव गुदि धोरोम बाथौ माइनाव गार्जा होनाय खुंफुंदों। मध्य प्रदेशनि 2018 एमपि बिसायख'थियाव कंग्रेसआ जोबथा मिनिबाय। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गेजेर फरायसालियाव गोदान सोलोंथाइ बोसोर 2019 मायथाइनि थाखाय थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नलबारि धमधमायाव मैया 11 डिसेम्बराव हमजानाय पुलिस इनचार्ज भबेन्द्र कुमार दासनि सायाव धमधमा ओनसोलनि रायजोफोरनि गोदै गोखा फिनजाथाय। बिजनी आन्सलिक एबसुनि गल्डेन जुबिली क्लोजिं सेरेमनि खुंनो थाखाय लाहार फाहार। 19 नं सताइबारि गाव पन्चायत बेन्दोङाव थानाय महिना बुनबारिनि उदां हान्जानि मेम्बार बिजाथि बिपुल रामसियारि बिथांजों जोंनि खौरांगिरिनि मोगा-मोगि। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। असमिया रादाब बिलाइ नियमिया बार्तायाव सेबखांजानाय बर' रावा असमिया रावनि फिसा होननानै लिरनाय रादाबगिरि बिपुल दिहिङाया रादाब बिलाइनि गेजेरजों गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। 8 डिसेम्बराव सेबखांजानाय बर' साहित्य सभानि खुंगा 58थि जथुमानि लाइखुन्था गायसननाय मेलाव बिबुंथि लाखिनाय मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथाङा बर' रावा असमिया रावनि फिसा होननानै बिबुंथि होदों होननानै गोरोन्थि सेबखांजादोंमोन होनना सिमान लादों नियमिया बार्तानि रादाबगिरि बिपुल दिहिङाया। बुजिनायाव गोरोन्थि जानानै नंखाय खेंफोरथि लिरनायनि थाखाय आं बिथांनि सेराव निमाहानि जलंगा आजावो होननानै रादाबगिरि दिहिङा बिथाङा दाजाबदेरो। खौरां मोननाय बादिब्ला नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय बर'नि बयजोंबो मोनथिजानाय लिरगिरि दिगन्त लाबारि बिथाङा रादाबगिरि बिपुल दिहिङानि हेंथायै मैया एफआइआर गसर होनो नागिरदोंमोन। नाथाय बेनि आगोलावनो दिहिङाया बिथाङा गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै रादाब बिलाइनि गेजेरजों मैयानि बिसानाव गावनो निमाहा बियो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया आसाम नाङैनो मैयानिफ्रायनो जागायजेनबाय होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। गोरोन्थि गैयाजासे भट साननायनि थांखियै नांगौसेबां थागथियारि खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। 78,000निख्रुइबो बांसिन अनजिमानि बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव बादायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खोलोबनि भट होनायनि जौखोन्दोआ 82 मोन। थांनाय मंगलबार खालि गासै 53 भट होग्रा मिरुफोराव भट होफिननाय एबा रिपलिं जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जाबावदों। गिबि सारिनि गासै मैखोम राजखान्थि हान्जाफोर बिजेपि, कंग्रेस, असम गण परिषद, बिपिएफ आरो एआइयुडिएफ बायदिफोरा बे बिसायख'थियाव बादायलायदों होनना खौरां मोननाय जादों। 420 जिल्ला परिषद मेम्बार मासिनि हेंथायै गासै सा 1512 बिजाथिफोरा बादायलायदों। 2199 आन्सलिक पन्चायत मेम्बार मासिनि हेंथायै 7004 बिजाथिफोरा बादायलायदों। 2199 गाव पन्चायत प्रेसिडेन्ट मासिनि थाखाय 7667 बिजाथिफोरा बादायलायदों। 21990 गाव पन्चायत मेम्बार मासिनि थाखाय 62388 बिजाथिफोरा बादायलायदों होननानै खौरां मोननाय जादों। चिरां बिजनी आन्सलिकनि सिङाव थानाय मालिपारा इउनिटआव बडलेण्डनि सोमोन्दै सावरायमेल खुंदों होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। चिरां बिजनी आन्सलिकनि सिङाव थानाय मालिपारा इउनिटनि बानजायनायाव गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मैया बडलेण्डनि सोमोन्दै सावरायमेल खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों बिजनीनिफ्राय जोंनि खौरांगिरि अनसाय नार्जारि बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव बाहागो लानो हायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। बे सावरायमेलाव गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानायजों सावरायमेला मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना मिथिनो मोननाय जाबावदों। उदालगुरि 2 नं खमाबारियाव गुदि धोरोम बाथौ माइनाव गार्जा होनाय खुंफुंदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं खमारबारियाव गुदि धोरोम बाथौ माइनाव गार्जा होनाय खुंफुंदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बर'फोरनि गार्जा होनाय फालिथायनि गेजेरजों आइ माइनावखौ दौरिनिफ्राय बिख'नानै गामिनि गंफ्रोमबो न'खरनो हरनाय जायो। बे गोथार गार्जा होनाय सानाव माइनाव लांनायनि सिगां गामिनि आफादगिरि बिथां बिरदावारि बिथाङा बेबायदिहाय बिबुंथि लाखियो। बसुमतारी बिथां जानागुरुखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा जोंनि दिनैनि बे लोखि गार्जाखौ जाफुंहोबाय आरो दा बे बेलायावनो जोंहा मोनसे जोंनि नेमखान्थि बायदियै जोङो आइ माइनावनिफ्राय बिख'नानै जोङो जोंनि गासै बाथौ सिबियारि न'खरफोरनो जोङो आइ माइनावनिफ्राय बिख'नानै आइ लोखिखौ जोङो दिनै रानना हरनो नागिरदों। उनावहाय गामिनि आइजोफोरा
आइ माइनावखौ लांनो थियारि जायो आरो बेनि उनावहाय गामिनि बर' दौरिया माइनावखौ हरनायनि मावनो गोनां खामानिखौ मावो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रायजोनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय फरायसालिफोरनि बोसोरारि आनजादखौ फावसायदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। रायजोनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय गासै जिल्लाफोराव फरायसालिफोरनि जोबथा बोसोरारि आनजाद 2018खौ फावसायनानै खुंनाय जागोन होनना फरायसालि गोरायुंफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बे खोथाखौ मोनथिनो मोनो जेब्ला जोंनि खौरांगिरिफोरा फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरनियाव बे खोथाखौ सोंनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला रायजोआव पन्चायत बिसायख'थि जायामोनब्ला फरायसालि बोसोरारि आनजादा 7 डिसेम्बरनिफ्रायनो जागायजेननानै 15 डिसेम्बराव जोबहैगौमोन। नाथाय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आनजादखौ 10 सान फावसायनानै फैगौ 11 डिसेम्बरावसो जागायजेननानै 24 डिसेम्बराव जोबहैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। टटेल स्कुला जोंना 314 दङ इनक्लुडिं इंलिश मिडियाम। ओरैनो बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम लोगो नांनानै 284 दङ। ओमफ्राय बाखि 30आ जाबाय बे इंलिश मिडियाम, पिउरलि इंलिश मिडियाम। बे जाहोननि थाखायनो फैगौ 2019 मायथाइ बोसोरनि फरायसालियाव मुं थिसननायाबो गोबावहै जागोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझारनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमानि लाइ खुन्थिया गायसनदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मैया थांनाय 12 डिसेम्बराव लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया जालाङो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बे जथुमाखौ बोहैथि दाननि 25, 26 आरो 27 अक्ट'निफ्राय सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो बिथिंनि बादायलायनाय लानाय जागोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेफोर हाबाफारिफोरनि गेजेराव देंखोमु 1, 2, 3 बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, बुलुर बादायलायनाय आरो काबादि बादायलायनाय लोगोसे बे जथुमानि जोबथा दिनखालि गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि लरेन्स इस्लारिया गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों मनजित दैमारि गाहाय नेहाथारि बिथाङा। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गेजेर फरायसालियाव गोदान सोलोंथाइ बोसोर 2019 मायथाइनि थाखाय थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। राङाफालि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां अरुण दासआ फोरमायोदि मुं थिसननाया आबुङै बेसेन होनाङि होननानै। गोसो गोनां फरायसानि जोथोनगिरि बिथांमोना फरायसालियाव फैनानै सुलु लानो हागोन होननानै बुंथिबावो बिथां गाहाय फोरोंगिरिया। नलबारि धमधमायाव दाखालि 11 डिसेम्बराव हमजानाय पुलिस इनचार्ज पबेन्द्र कुमार दासनि सायाव धमधमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोदै गोखा फिनजाथाय। जोंनि खौरांगिरि मुस्रि रन्जन बर'आ धमधमा पुलिस आउटपस्टनि खाथि खाला थानाय गलादार आरो गुबुन सुबुंफोरनाव हमजानाय पुलिस इनचार्जनि सोमोन्दै सोंनायाव ओरैबायदि फिननाय मोनो। পয়সা লওয়াতে খরচা নাই একটু আও একদম পুরো নরমাল চেরি কি দিছে এখানে কেমিক্যাল দিছে দি ইংকে 1000 করছি আমি এটা হেরে তো ক্যামেরাতে ফিটিং করা মানে ক্যামেরা ভিডিও ক্যামেরা কোনবা কইছে চশমা ক্যামেরা থাকাত নহয় হেরিতে এই পকেটতে এই হেরি মেম হেরি ক্যামেরা পুরো ক্যামেরা এই টিভি সিনেমা দেখা তো সাথে হি হল হনা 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 পকেট লইছি আর হনা মানে খানি ইংকে দিছে হনা পুটাক হে আছিল না পুটাক না হয় ভাই কে পাইপাকটি হে কাপটি তার পাছত সবে পিছে করছি কোনার লগে লগে মানুষগুলো চেয়ে দিতেছি হেঁচা হাতাকে দিছি হাতাকে না হেঁচা পুলিছি তারপর যাই কেটখানকে রেখে দিছি শুনি ধরা মানুষ হ্যাঁ লগে লগে মুটি দিছি এই জায়গাটা কোনখিনি আছে থানাতে ও থানাতে থানা ভিতরতে পয়সা দিবা গেছিল আর থানা ভিতরতে ধরি থানা আর এন্ডে গম নাপায় নাকি পাবলিক মানুষ দিয়ে গেছে থানা ভিতরতে এন্ডে গম পাওয়া নাছিল পুলিশে ই পুলিশে ধরা পড়া পুলিশে চিরিক মাতি নেনছো আমি মাতি নেনছো আমি মাতি নেনছি না তো আর বিসরি বানাই না মাতি বলে এটা আমি কি আমার সার বুঝা দিই আপনার এই কেসটা করব হয় নাকি যদি খান্তে কেমিক্যাল গুলো তো তোইবা মই পামনি কবাত তাতে এটা কেমিক্যাল দিছি বুঝা বুঝা কেমিক্যাল দিয়া বছত তাক কইছি তো এটু পিন্দি তো খাও ঠের দিবি ই পুষা দিবা দিবি ই সারা পুষা দিছি ই কাহত बिजनी आन्चलिक एबसुनि गल्डेन जुबिली क्लोजिं सेरेमनि खुंनो थाखाय लाहार फाहार।
बिजनी आनसलिक एबसुनि गल्डेन जुबिली क्लोजिं सेरेमनिखौ खुंनो थाखाय लाहार फाहार जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिजनी आनसलिक एबसुनि गल्डेन जुबिली क्लोजिं सेरेमनि खुंनो थाखाय पानबारि इउनिट एबसुनि सिङाव थानाय पानबारि हायर सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव लाहार फाहार खालामदों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला हाबाफारिखौ फैगौ 29 निफ्राय 30 डिसेम्बरसिम खुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। 19 नं सटाइबारि गाव पन्चायत बेन्दोंआव थानाय महिना बुनबारिनि उदां हान्जानि मेम्बारनि बिजाथि बिपुल रामसियारि बिथांजों जोंनि खौरांगिरि रन्जन बर'आ मैयानि भट साननाय जाफुबाय थानाय बुब्लियाव फंनैसो मोगामोगि लानाय जायो। मोगामोगि लानाय समाव बिथां रामसियारिया ओरैबादि बुङो। खुलुमबाय नोंथां। खुलुमबाय। नोंथांखौथ' खोनानो मोनदों आं माने निरदलयाव मेम्बाराव जिथु 19 नम्बर सटाइबारि पन्चायतनि मेम्बाराव निरदलय गेलेदों होननानै खोनादों। बे बाथ्राया थार नंगौना? नोंथाङा बबे मोनसे गामिनिफ्राय गेलेनाय जादों? आङो नलबारि जिल्ला महिना बुनबारिनिफ्राय। महिना बुनबारि 19 नम्बर सटाइबारि गाव पन्चायतनि। 19 नम्बर सटाइबारि ठीक আছে। नोंथाङा दिनै माबायदि सानदों? नोंथांनि भट सानगोनाव नोंथाङा माबायदि गोसोखौ मोनदों? आं दा मोजाङैनो दङ, मोजां मोनबाय थादों। नाथाय मा जायो रिजाल्टखौसो उनाव मिथियो। नोंथांनि गोसोआ देरहागोन बा देरहानायनि सायाव आसा दंना गैया? देरहानाया दा रायजोआसो भट होनायावसो मिथिसिगोन। रायजोआ भट होनाया माबायदि जाखो बेखौ दा बुंनो हाथ'ला। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।